जिखुनु नैबे खिन्थु आंनि असे आरो दा जोंनि जिखौ नायदो ओमफ्राय निखौ नायदो नै नायदो माबायदि बुदों उल्टा दिल सादा दिल ना नों बायदि खादा केकआबो हा थैंक यू वेलकम হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে আমারে কি সব সাউন্ড হাতে গুড্ডা দিকে করলে ফাইনালি রেডি যাবে আর না সোনালিनि बार्थडे निया आं साजाला बायदों दै किन्तु इसेबां स्पेशल नङा ओमफ्राय नैबे बिलुनखौबो लाबोआसै आङो नैबे दंखायोमोन बेखौनो होना होबाय आङो डाइरेक्ट सर्टकाटावहाय हेपि बार्थडे होननानै होबाय आरोना बार्थडे गाला देलायाखै लेथ्रासो दाहाय देखायनोसै नै जेबो गैया बेनो साजायखांबाय हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर मना लानानै एसे बाजार खरसा खालामहैनि स' थौबाय थादो जा देखायनो हायो देखायगोन दै मना लाग्रा रावबो गैयाना दिगदार जायो हमनो जाखिनि देखायनो हायो बेखौनो नायलांबानो जाबाय स' थौबाय थादो सोनालिनि बार्थडेनि एसे खरसा खालामना लाना फैनि बादि सान्दुं गोसा बुंनांला आरोना थैखासिगोन आङो एसे सानजौबाय माबा माबि बानायनानै खामानि मावनानै स' थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो स' लोगोफोर बाजार मोनफैबाय आरोना जों दायो गरमा स्टेन्डार गरमथार औ बेयावनो लाखिदो आयौ माथो लाइन लालायथारनाय बिथिंआनो एसे बेदर लानि र' लोगोफोर बेदर लाबाय आङो एसे ओमफ्राय देखायलायासै दे बेदर लानायखौ थैखा दङना बेनि थाखायनो एसे आरो खरसा खालामहैबावनोसै आरोना स' थौबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबा आलुबो गैला पियासबो गैला आंहा एसे बाबु आलु दे आलु केजिखौ देखुन एथ' दाम बाब्रे दुइटाव एखे गाइखेर लांनि बे ब्रिंगायखौ आब्रै गाइखेर सोरनि गाइखेरा नोंनि हरदो दे लांजोबसां गाइखेरखौ लांदो लोगोफोर बाजारथ' खालामखांबाय आङो दायो एसे मिस्टि लानानै थांनोसै ओमफ्राय एसे नेमखिफोर लानानै थांसै आरोना मिस्टि पेकिं खालामहोदों आं बेयावहाय खरसा लाबाय नो गाइखेर साइखेरबो लाखाजोब्बाय सबनो उल्टा दिल सादा दिल ना थांसै नाखि হ্যাঁ स' लोगोफोर आङो बाजार खालामनानै फैबाय ओमफ्राय जे केकखौ मोनबोआसै सफैथ'वाखै आधा घन्टा नांबावगोननो ओमफ्राय दा गावसोर न'सिम फैसिगोन आरोना बेखायनो आं फैग्रोबाय खालि खरसाल' लानानै फैग्रोबाय आरोना स' दायो न'आव थांगोन एसे खामानि मावो एसे जल्दि मना मोननै बुंबोबाय बेयाव चक्लेट आरिबो दं बेखौ नानि स्कुलाव लानानै थांदों जाहैथोंसै लोगोफोरनो ओमफ्राय नै खरसाफोर लोगोफोर सफैबाय न'आवहाय बे चक्लेटखौ नङा स्कुलाव लांदो दे लोगोफोरनो मेथाइ दङ मिस्टि आरि एसे लाबोबाय जिखुनु एसेल' लाबोबाय फैसा गैया लोगोफोर कापखौबो लाबोलाबायबाय आं बेदरफोर नै मैगंफोर स' लोगोफोर फैबाय बाजारनिफ्राय सनालिया जायजों दाहाय थुखैनोसै आं थुखैनानै देलायनोसै बेखौहाय देलायहोनोसै मा जालायखो एसे मालाय हनै खुगाया मावजि नांजोब्बाय ओरैबायदि गरम ना गरमावहाय बुंनांला आरोना भिडिअखौ आं मोजाङै लानो मोनासै आखाइ मोदै मना लानांबायना आङो बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय गरमथार दख'नाबो गानलासै आं गरमाव दख'ना गानबा दिगदार जागोन ना सादोर सारखोलि बेनि थाखायनो गस्ला गाननानै थांबाय गाज्रि दा मोनसेलाय स' दाहाय दख'ना स्राय गानगोन आरोना स' दायो ओंखाम ओंख्रि आं संलांखाबाय दहायनो ओमफ्राय केकखौहाय मोनबोआसै दासो मानिफ्राय होनामोनथाय श्रीरामपुरनिफ्राय दासो ओंखारदों होननानै ओमफ्राय टाइम लागोन टट'जों फैनाय आरो केक लाबोनायना लासै फैगोन बेनि थाखायनो आधा घन्टा नांबावगोन होननानै बुंदों ओमफ्राय नाम्बारथ' दंखायो बे दखानदारनि जेबो टेनसन गैया आरोना ओमफ्राय होफैगोन बे न'सिम से मोनबोनानै बार्थडेआवहाय होफैदोंसो आरोना माबा अखा हादोंमोन फुरानो ओमफ्राय बेनि थाखायनो केकखौ मोनाखैमोन लेट जादों ओमफ्राय बेनि थाखायनो एबारबो सफैयाखै दाबो ओमफ्राय टाइमा बारा जायाखैना खनसे जाबाय टाइमा 10:50 जाबाय आरोना 11ता जानोसै 10:50 जाबाय नेनोसै दसे आरो माथो ना ओमफ्राय दा खयथायाव हायो नायनोसै एसे 12तासोआव हानोसै नामा दा बेलासियावबा मानसिजों दुमसिजों हानाय मानाय दिगदार जागोन बेनि थाखायनो एसे थाब हाग्रोसै नामा सानदोंमोन जोंहा न'नि गोजानो दा मा जायो नायनोसै आरोना दा खालामबायगोन स' लोगोफोर दायो आङो एसे ड्रेस गानस्लायनानै लाग्रोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय केक सफैबाय ए खनसे नायसै केक
दे थैंक यू वेलकम हाँ हाँ ठीक है सब ए गली गली जाला फरने केका सफैबाय फाइनली आरोना दोनथ'नोसै फ्रिजआव दसे नालाय एक्ट्रेस हाथाया माथो गेसाव सावनो हाथायखौ दा देखायसैब्रा गाज्रि नुयो हाथायखौ औ मोजाङै था दे मेगना मुसेबसै देलायहोग्राया जाबाय खथ' साइज नुबानानो वाव जास्ट लुक मा होनोमोनलाय होननोसो रोंला साइज नुबायदानो जास्ट लुकिं वावनो साइज नुबाय दा खथ' साइज नुबाय दासो मोजां नुदों आरो माथो खोमसिसिस नुयो ओरैजायसो मोजां नुयोना देलायखांबा जोंना सनालिया रेडि सनालिखौ देलायहोखांबाय आंबो दुगैनानै देलायसै बाजारनिफ्राय फैनानै बिदिनो थांगासिनो दसे थायो आं देलायग्रोसै लोगोफोर केकखौ नायनि हास'नानै लाबायनाय दिरुं थाबाय मोजां नुबाय दा सनालिनो नों बायदिखा दा केकआबो हा फाइभ इयार्स जाबाय नानिया हेपि बार्थडे टु यु स' लोगोफोर आङो दुगैखां माखां देलायबाय रेडि बेनोसै आरोना माथो देलायबावनो ओरैनो क्रिम फुनलाबायबाय लिपस्टिक फुनबाय सिन्दुर थुबाय बेनोसै आरोना ओमफ्राय दख'ना गानबाय स्रायनो स' दायो हानानै लानोसै बिदाया दासो दुगैखांदों आरोना Happy birthday to you. Happy birthday to you, Sonali. Happy birthday to you, my God bless you. Happy birthday to you. Saya sekolah di Nanggun na? Jadi dengan apa dia masih sekolah di mana? Masih oleh? Nunggu siapa masih? Jadi dia boleh cuma terus dulu. Nunggu siapa tu deh? Tunggu dulu ini tu. Ya. Mari tu. Ada pun ada. Dia ewas sudah tunggu kan? Ayo, ayo kita apa deh? Dah ada ni sudah. Dah deh. Biar dulu deh. Harus dulu deh. Kalau pun dah deh. Baru dah deh. Tadi deh. Dah dulu lah. Jalan dulu. Kalau hari ni jalan deh, dalam jalan deh, bang jalan deh. Thank you. Apa sulit deh? Tidak bisa dia buat tidak. Oh itu. Ah, sini lah berada. Lah betul. Nama saya mana? Ke isi. Ke isi ada. Roh kita tu ada. Jadi. Hei. Anda tu isi kan nak kita. Apa betul? Apa sih juga? Roh saya. स' लोगोफोर केकखौथ' हानानै लाखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाहोखाबाय आङो सनालि बिदानो आंबो जानोसै दसे थानानै ओरैबायदि गरम आरोना ओमफ्राय ओंखामखौनो उखैनाय मोनाखै जानो खहाबाखै हालाबायबाय उन्दै मानसि जिखुनु ओमफ्राय माने बेलासियाव हाबालाय मोजांसिन जागौमोन आरोना लोगोफोरजों ज'नो बाट ओमफ्राय दा बेलासियावबा बिदाया मोनाब्राय फैगोन टाइमा हास्लाबनाय नङा ओमफ्राय उन्दैफ्रा थाब फैबा थानो सुखुनाय नङाना हाग्रोनो लुगैगोन बेनि थाखायनो दा बिदा गोनाङावनो हाखाबाय नङाबा दा बिदाखौ लोगो मोननाय नङाना बेनि थाखायनो ओमफ्राय बिदायाबोथ' आफसुस जागोन ना नङाबा बिदानि बार्थडेआव थाफानो मोनाबा बेनि थाखायनो हानानै लाग्रोबाय आरोना सानावनो आइखौ लेंहरबाय ओमफ्राय बेवाइमोन आब'मोन जों ज' हाबाय आरोना ओमफ्राय आइया ओंखारनो लाजिनानै ओंखारासै ओमफ्राय आब'आबो ओंखारासै बेवाइजों जिखुनु ओमफ्राय आंनि हासबेन्ड बोराय जों ज' हाबाय आरोना नानि आं माथोलाय आरोना उन्दै मानसिनि बार्थडे गिदिर खालामनो ओमफ्राय ओरैनोबाथ' आङो जेबो जाहोला जेबो माहोला ओरैनो माबानोसै होननानै बुंदोंमोन ओमफ्य दा बेलासि ओमफ्राय लेंहरसै आरोना ओमफ्राय
मायाबो बां फैसाखौ बारा बुरजा हरखायाखैमोन ओरैनो खुंलाबायनानै होदो फिसा फिसौ होननानै ओमफ्राय बे बिमानि मोन ओरै न' खाथि खाथिनिखौ एसे लेंहरबाय दा बेलासि बेलासि ज' एसे खाजि जाहोनोसै होननानैहाय ओमफ्राय एसे आरो दिनै माया सोनानै हरदेरबावबाय आरोना फैसाखौहाय ओमफ्राय बार्थडे जे खुंदों बिनि फैसाखौ सनालि बिमायानो मायानो जोंनि बिखुनजोआनो आइ बिखुनजोआनो हरदों आरोना फैसाखौहाय ओमफ्राय जों माने खुंनानै होग्राल' दे लोगोफोर बेनोसै दिनैथ' स्कुल गैया नानिनि ओमफ्राय गावहा स्कुलाव बिराद हायनो गोसोथारमोन बाट स्कुल गैया होमबाबो चक्लेटफोर हरसै उनावहाय बेखिनियानो ओमफ्राय लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय दसे उनाव माने दा देखायनोसै दा एसे आं खामानि दामानि मावनानै लानोसै ओमफ्राय जोंना टिभि रुमाबो ओरैबायदि रेक्सुआ दै गानानै हाब्रु गानानै न'आव गाग्लिहैजोब्बाय सुफिननांसिगोन डाबल खामानि खालामनानै होबाय दाहाय बेलासियाव लोगो मोनफिनसिगोन आरोना बेलासि माने दा जेखौ जा देखायगोन आरोना आङो जाखिनि आं मावलाङो बेखौ देखायलांगोन आं दा लोगोफोर नै लोगोफोर अमा बिथै बिबु बिला बायदिसिना दं आरोना एसे एवबाय बेखौ बारा बुरजा नङा एसेल' औ दे ब्रन्द दा बरिया मिस्थि मोजां नंगौना नङा मिथियां बाजारखौ लाबोदों आरोना केकजों गोरा गोरा जायो आरो फ्रिजाव दोननाय बांसिन गोरा गोरासिन जाबाय फ्रिजखौ बन्द' खालामनानै दोननांसिगोन ना रौलायबाय था नै सनालिनि बार्थडेनि सनालि बिमाया नायगोन ना बेसेरा नुवाखैना ग्रोमसैनो बिसोरो नै बेबो बिखुनजो जायो खिन्थु बिमादैसो बेबो बिखुनजो गोजाजोब गासिबो बिखुनजो नैबेहा बिखुनजो नैबे उन्दुलांखोनाखै बे नै बियो रिसानि बिनानाव आं नोंसोरो खेनसे देखायदोंमोन ना ब्लगाव बेनो रिसा बिनानावा उन्दैसिन सबसे देरसिन दा बिमा ओमफ्राय नैबेसोरबो बिखुनजो सानै बेबो बिखुनजो नैबेहा खिन्थु आंनि असे आरो दा जोंनि आफानि बिनानाव बिदा फंबायनि फिसा बिदिनो आंना बिखुनजोफ्रा ओमफ्राय आंनोलाय मानो होखो हैलाय बार्थडे गाननो होदो बार्थडे गाला नै गोलोमनानै अबस्था गैला गिफ्ट मोनदों बेखौबो गस्लाया सनालिना बार्थडे गिफ्ट ना सोर होआमोनलाय मादै होदों दा ओमफ्राय नै बेयावबो गिफ्ट फैसा मोनबाय 400 सनालिना बेजों सनालिया मालाय रिंकट बायगोननो अखा बोथोरखाय ना रिंकटआ गैला बेना रेक्सजों अरसिना होजाजोब्बाय ओमफ्राय नैबेखौबो बेबो गिफ्ट गस्लाजों नै प्लाज' लंपेन्ट गिफ्ट बेबो ओमफ्राय नैबेबो गिफ्ट बेबो स्कार्ट बेखौ आइ होदों आइ दथि आरो नैबे आं आरो एफा लेंहराखै मानसिफोरखौनो मेरला लेंहरबा सेमोनसो मेरला मोनदों गिफ्टखौनो मेरला लेंहरथारदों ना लोगोफोर बेखिनि मोनबाय गिफ्ट फैसा 400 मोनबाय उन्दैया ओरैबायदि गरम ना आरोना हालोद गाज्रि बयबो ओरैबायदि गरम बुंनांला आरोना ओमफ्राय एसे खाबसे लोंलांबाय बिसोरो ओंखाम जाहोलायासै आरोना ओरैनो एसे बेदर खाजिजोंहाय बेजों होबाय दहाय देखायखादोंमोन नोंसिनाव अमा बिथै ओमफ्राय बयलारखौसो देखायनाय जायाखैमोन दै ओमफ्राय अमाया 400 केजिथार ना मोजांखौ लाबो बिबु बिला एसे मोजां लागायनानै एवनानै होबाय ओमफ्रायो बयलार एसे ओमफ्राय एवनानै होबाय ओमफ्राय सबाय बिमा भाजा एसे एवनानै होबाय आरोना जौजों ओमफ्राय गरमाथ' नै आं नायजाला आं दुगैयाबा थानो हाखाला ओंखामबो आङो जाला जाखिनि ओंखाम दं बेखौ बिदा बिनानाव जाथोंसै आं जानो हाला आरोना ओरैबायदि गरम बुंनांला ओमफ्राय साहा मिस्थि सिंग्राथ' नङा नेमखि बुजियारि होबाय गाइखेरखौ दोनाखै दङ गाइखेर दङ गाइखेर लाबोदोंमोन आं गाइखेर साहा होदोंमोन नालाय बेखौ बिदा बिनानाव एसे दोन्दोंमोन आङो दा लोंथोंसै होननानैहाय ओंखाम फैबाय ओंखाम जानोसै केक जाबाय मिस्थि जाबाय जा मा जाखो सनालिया दिनै बुंदों आरोना गावनि बार्थडेनि स' लोगोफोर ओमफ्राय भिडिअआ बांद्राय गोलाव आं बांद्राय ब्लग बानायनो हायासै मानो होनब्ला खामानि दामानि मावना हारसिंना आंबो हास्लाबा आरोना ओमफ्राय बेदरखौ आं दहायनो एसे बेलासियाव एवनानै दोनखादों एसे टाइम जायियावनो नङाबा हास्लाबाना ओमफ्राय बे जोंनि गासैबो बिखुनजो गोजाजोब आरोना गासैबो बिखुनजोजोब सबनो ओमफ्राय मानि सानै साथाम जाथि नङा होमबाबो गामिनि आरोना ओमफ्राय बै सासे आं दहाय देखायदोंमोन जे जोंनि आफानि बिनानाव आरोना बिबथैनि फिसाजो असे ओमफ्राय सासेया बे
आइजों थाफानाय बे जोंनि बिखुनजो होननाया बेजों थाफानायनि खाथिया बेनो आंनि बिखुनजो जाखायो बिनि सायाव आं बिमा गोदै लेंबावनाय आरोना बियो स' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो बारा गोलावथ' जाखायासै ब्लगा मानो होनब्ला आं खामानि दामानि मावनानै बांद्राय खालामनाय जायासै आरोना जाखिनि खालामनो हाबाय बेनोसै सनालिनि बार्थडेनि थाखाय ओमफ्राय आंना हासबेन्डना आथिङा एसे बुदों दे दा देखायगोन आङो भिडिअ क्लिपावहाय मानो होनब्ला बेना मोस्रोम जोजादों बियो थाल गैया गावहानो दा देखायनो हागोन आङो थाल मोनदों ओमफ्राय नोङो एम्फौ अरनायखौनो थाल गैलायलाया अरखांखाबाय बे थांबावगोन आरो औवा बारियाव स' ओरैबायदि गरम ना लोगोफोर बुंनांला ब्लाउसआ सिजोब्बाय नै गिसि जाजोब्बाय सिनायखोना सिनायदा मिथिला दुगैनानै लागासै लोगोफोर ओरैबायदि गावखौनो गाव ओरैबायदि लेथ्रा मोनजोब्बाय आरोना स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय बांद्राय गोलाव खालामला दे गोलाव मानोथ' गोलाव जाखासै मेंबायबो आं बिरादनो ओमफ्राय ओंखामा जाखिनि दं बेखौनो जाथोंसै मिथिला आङो बेसे बुरजा दंबावो ओंखामाहाय संला आङो बेखौनो जाथोंसै आं ओंखाम उखैयासै मानसि उनाव ओंखाम जादो उन्दुदो टाइम जाबायना ओंखाम उखैथ'वाखै ए जाबायना थिगसे नुबाय ओंखाम उखैनो दे दहायो देलाय होबाय जि मोजां ओमफ्राय ओरैबायदि गरम उन्दैया खेननै दुगैबाय दिनैजाय ओमफ्राय गस्लायाबो नै दासो खुनानै बिमा दैया गाव लाबोनायखौ गानहोलांबाय आरोना स' बेनोसै बयबो उइस खालामहरदो सनालिनि हेपि बार्थडे ओमफ्राय बे ब्लगखौथ' आं अभियासलि गाबोनसो हगारनाय जासिगोन गाबोन मर्निंआव माने बार्थडेया जादों दिनै फ्राइडेआव हगारनाय जासिगोन गाबोन सेटारडेआव आरोना ब्लगखौहाय स' बेखिनियानो होनब्ला ओमफ्राय थाबैनो आङो नेक्स्ट ब्लग लाबोगोन आरोना गोदान भिडिअ लाबोगोन स' ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट सेयार खालामनानै होदो स' लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार आंनि हासबेन्डनि आथिङानो बेयो बुबाय दै दहायो सानावहाय बिदामोननि न'आवहाय थांबाय बिदामोननि बागानाव थांदोंमोन ओमफ्राय माबा मोस्रोम जोनानै हरजाखो औवा दाननो मा जानो औवा दाननो नालाय नै आथिङा बिदि बुबाय आरो नै बे आथिं मोनसे देखायलाय नालाय नै नायदो नै बेहा जेबो बुवाखै आरोना नै बेहा नायदो नै बिदिखौ नायदो ओमफ्राय बेखौ नायदो नै नायदो माबायदि बुदों माबा मोस्रोम जोजादों आरोना बे इउटुबाव नों गुगोलाव नायदोंमोन ना माबायदि बुदों नालाय बेरे बायदिनोसो बुखाबाय नै बेरे जोनाय बायदि बुबाय नालाय बेजों बहुद दिफारेन्स नायदो बे आलदा आरो बे आलदा नै माबायदि बुदों बाव सायो रोखोमा सायो बेरेनिफ्रायबो गाज्रिसिन सायोमोन सादोंमोन दहाय जोनायावहाय मलम लानानै होबावनोसै खनसे